हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोनांथार खौरां, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ राजखान्थिनि गिदिर खौरां। BPF हान्जानि थाखाय बे समाव गिदिर खहा। चिरां जिल्ला आसाबारि प्राइमारि लाइमोन BPFनि लेङाइ आफादगिरि नबिन काक्लारि बिथाङा UPN दोलोखौ मोजां मोननानै बिटिआरनि हाग्राफोरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथांनि न'आव फैना आखाइ हमफैबाय। मख'नो गोनांदि दासान्दि बिटिआरनि राजखान्थि बिथिङाव गोबारै बारबारनायखौ नुनो मोनगासिनो दङ। बेबायदि समावनो BPFनि दैदेनगिरि बिथाङा UPN दोलोआव जयेन जानायखौ नुनो मोन्दों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारिनि गेदेर अनसुंथाइ। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारिया देग्लायनि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय बिथां अलंबार मोसाहारिखौ बरायनायजों लोगोसे नोगोद 10,000 रां अनसुंथाइ होदों। बिथांनि बे अनसुंथाइ होनायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिहोयो लाइमोन लिरगिरि बिथां अलंबार मोसाहारिया। मोनसे समाव आं बे थाखो खथायाव फरायसाफोरखौ जारिमिन फोरोङोमोन। दिनै थासारिया गोबां सोलायलांबाय। जारिमिननि फरायसाफोरखौ जारिमिन फोरोङै जारिमिनानो आंखौ बे थाखो खथानिफ्राय गुबुन फारसे बोनानै लांबाय। बे थाखो खथायाव आंनि आगाना जारिमिन जानानै थाबाय। आं फोरोंबोनाय राजु मोसाहारिया दिनै बे थाखो खथायाव आंनि सेराव गसंना फरायसाफोरखौ जारिमिन फोरोंफिनबाय। बे ओंथिगोनां बुंथिखौ बिटिआरनि हाग्राफोरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया फोरमायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां। सिनाय मोनै गारिया बोरमा होख्रेमलांनायनि दायाव बासुगाव गुरुकुलम स्कुलनि पासखौ अन्थाइ खुबैदों। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय नयासारा गामियाव सोमजिदों मोनसे जाफेरै जाथाय। सिनाय मोनै सुबुंनि गारिया बोरमा होख्रेमलांनायनि दायाव चिरां जिल्लानि बासुगाव गुरुकुलम स्कुलनि पासखौसो दायनिगिरि होनना नयासारा गामियाव अन्थाइ खुबैदों। जाहोनाव फरायसाफोर न' फारसे लांगासिनो थानाय बासनि क्लासआ अन्थाइजों बायग्रामो। जाथायनि बागै सालाकाथि पुलिस आउटपस्टआ खौरां दैथायहरनाय लोगो लोगो पुलिसआ जाथायथिलियाव नोजोर होयो आरो गासै जाथायफोरनि सायाव संदानो। ओरै फरायसाफोर गाखोनाय स्कुल बासखौ अन्थाइ खुबैनायनि दायाव गुरुकुलम स्कुलनि प्रिन्सिपालआ सालाकाथि पुलिस आउटपस्टआव FIR थिसननायजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ संदाननानै साजा होनो पुलिस खुंथायखौ खावलायदों। आसामनि देरसिन आनजाद आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन APSC आव उथ्रिसार जानो हानाय बर'नि आगोमा फिसा नयन ज्योति बसुमतारीखौ हस्तिनापुर बिजनी मौजा दख'रा एबसुआ बरायहैदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हस्तिनापुर बिजनी मौजा दख'रा एबसुनि बेन्दोंनि बरतारी गामिनि नयन ज्योति बसुमतारीया थांनाय आसामनि देरसिन आनजाद APSC खौ उथ्रिसार जानो हानानै आसाम नाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों। बिथांनि उथ्रिसार जानायखौ गोजोननाय आरो गोग्गानाय फोरमायदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। रायजोआव ग्रेड 3 आनजादखौ लाना आसामनि DGPआ सांग्रांथि फोसावदों। गाबोन 28 आगस्ट जानो गोनां ग्रेड 3 नि आनजादनि थिसनथायाव सोरबा आयेन बारगा बरमासि खालामब्ला बिखुं बेदलाब होगोन होनना DGP भास्कर ज्योति महन्तआ खौरां बिजोङाव बुंथिदों। लोगोसे आनजाद लिरगिरि आरो आनजाद नायगिरिफ्रा गासै होखानाय बिथोनखौ फालिनांगौ होननानैबो बुंदों आरो जुदि नेमखान्थिखौ सिफायो अब्ला बिथांमोना जेलाव थांनाया रोखा होननानैबो DGP भास्कर ज्योति महन्तआ खौरां बिजोङाव बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझाराव आसाम केबिनेट मेला खुंफुंजागोन। क'क्राझाराव आसाम केबिनेट जथुम्मा खुंफुंजायोब्ला आसामनि गासै मन्थ्रिफोरानो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मांखर सोलायाव बिबारजों मान बावगोन आरो बड'फानि गामियाव थांगोन। बे बाथ्राखौ बुंदों BPFनि MLA रबिन्द्र नार्जारी बिथाङा। लोगोसे बिथां BPFनि MLAआ आसामनि मन्थ्रिफोरखौ बरायनो थाखाय साखाफारा होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।